हेल' लोगोफोर, भारतआव 21 बोसोरनि उनाव दिनै गोदान मोनसे जारिमिन जादों, जायखौ नोंथाङाबो मिथिखाबाय जानांगौ। बे जादों देग्लायनि 2021 मायथाइनि आरो 70थि मिस इउनिभार्सखौ भारतनिफ्राय देरहानो हानाय जाबाय। आरो बिथाङानो जादों हारनाज सन्धु, जाय बिथाङा 21 बोसोर बैसोनि आरो बिथाङा पान्जाबनि थागिबि। मख'जाथावदि भारतआव बिथाङा सन्धुजों साथामल' सुबुङा बे मिस इउनिभार्स बिमुंखौ मोननो हानाय जादों दिनैसिमबो। दा बै बिथांमोन सानैखौबो जों बावगारनो हाया, बिथांमोनखौबो जोंनो नांगौ आरो बिथांमोनहानो जादों, नोंथांमोनहा सिगाङावनो नुखाबाय, गोबाङानो मिथिखागौ आरो बेखौ जोंनो गोबां गोनां जानानै थायो। बे जाहैबाय बिथाङा फार्स्टआव मोननो हादों सुस्मिता सेन, बिथाङा 1994 मायथाइयाव मोनदोंमोन बे बिमुंखौ, आरो सेकेन्डलि मोनदों लारा दत्त बिथाङा, आरो बिथाङा 2000 मायथाइयाव बे बिमुंखौ मोनदोंमोन। आरो बे 2000 मायथाइनिफ्रायनो फिन 21 बोसोरनि उनाव देग्लाय 2021 मायथाइयाव मोननो हाबाय बिथां मिस इउनिभार्स हारनाज सन्धुआ, जाय बे बान्था हाबा राननाय एबा बिमुं होनाय हाबाफारिया जादोंमोन जेराव इजराइलनि इलियट मुंनि मोनसे जायगायाव। दा मिस हारनाज बिथांनि सोमोन्दै जों गोबां बाथ्राफोर मिथिनो गोनां दंबावो, जायफोरखौ नोंथांमोनहा नायलांबाय थाबा नुनो मोननाय जागोन। दा बिथाङा सिगांनिफ्रायनो उन्दैनिफ्रायनो माखासे गोबांथार फिल्मफोराव एक्टर हिसाबै हाबा मावबोदोंमोन पान्जाबाव, आरो बिनि अनगायैबो बिथाङा मिस दिफा 2021, बेनिफ्राय फेमिना मिस इन्डिया पान्जाब 2019, दा बेफोरबायदि हाबाफारियावबो बिथाङा गोबां गोख्रोङै बाहागो लाबोखादों। पारफरमेन्सआ थिगैनो जाबोखादोंमोन आरो जोबनायाव बिथांनि देरहानाया देग्लाय 2021 मायथाइयाव जोंनि मोखाङाव फैबाय आरो बेयो दिनै बयनिख्रुइबो मुलुगाव मिथिजानाय जाबाय। बेयो जोंनि थाखाय जोबोर गोनां आरो नेक्स्ट एग्जामनि थाखाय बियो जोबोर गोनां। दा फाइनाल एबा जोबथारनायाव मोनसे बाथ्राया बेसो जोंहा, दा बिथाङा मिस इउनिभार्स बिमुंखौ मोनखांनायनि उनाव देरहानायनि एनाउन्समेन्टनि उनाव बिथाङा मा बिबुंथि लाखिया एबा मा बुङामोन, बेसो जादों जोंनि सिगाङाव गोसोआव लाथारनांगौ आरो जोंनो देहायाव नांगौ, बयबो बे बाथ्राखौनो साननो गोनां। दा बै बिथिना लानि बिथाङा मा बुंदों? बिथाङा बुंदों, जों बुजिनो गोनाङा बेसोदि नोंथाङा बायजोआव फैनांगोन, गावनि थाखाय बुंनांगोन, नोंथाङानो नोंथांनि जिउनि दैदेनगिरि, नोंथाङानो गावनि बिबुं एबा भइस, आरो आंखौ फोथायो आरो बेनिखायनो आं दिनै बे स्टेजाव गसंना दङ। दा बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों, नोंथांमोननो स्क्रिनशट होनाय जादों आरो नोंथांमोनहा बिथांनि भइस लाइभ नोंथांमोनहा नायनो लुबैदोंबा डिसक्रिपसनाव लिंक दं, बेजों थांनानै बे बाथ्राखौ खोनासंनो हानाय जागोन। दा लोगोफोर, बेखिनियानोमोन, बेखौ नोंथांमोननो गुबुनफोरनो शेयार खालामनानै हो, जाहाथे बैफोर फैबाय थानाय फरायसाफोर आरो गुबुन गुबुन लाइमोनफोरा बेनि थाखाय इन्सपिरेसन मोननो हानाय जायो, इन्सपायार जायो आरो फैबाय थानाय गावबा गावनि लाइफआव माबा मोनसे साक्सेस जानो हायो। दा बेखिनि एसेनोसै, गोजोन्थों।